Hallelujah.
बाख्नायनायाव दावगालांनो हाथों प्रभु बेबायदिनो आर'ज खालामो नोंखौ बाख्नायनायनि गेजेरजों नोंनो जोङो गिदिरथार बोर आरो आशीर्वादफोरखौ जोंनो नांगौ समाव होबोनो हायो बेनि थाखाय नोंखौ हामबाय आफा जोङो फोथायदों बेबायदि नोंखौ बाख्नायनि गेजेरजों जोङो आशीर्वाद मोनो आफा बेयाव सफैनो हानाय साफ्रोमनिबो जिबनफोरखौ बेयाव फोथायदों आरो बेबायदि दसे सम जोंनि बे प्रग्रामाव मोजांथार सोलोंथाइनि गेजेरजों नोंनि बाथ्राफोरखौ जों गोसोआव थिनानै लानो हानाय नोङो जोंनो सक्तिफोर गियानखौ जोंनो जेराव जोङो नांगौ समाव जोङो नोंनि बे गोथार बाथ्राखौ जों बाहायनो हानाय बायदि बे प्रग्रामखौ नोङो जागायजेनबाय नोङो जों गासै मोजाङै दैदेनदों गोबांथार जानांगौ जेंनानिफ्रायनो जोंखौ रैखा खालामनो जोंहा बे बेबायदिनो सानदों बेयावनो सफैनो हानाय साफ्रोमनिबो जिबनफोरखौ आरो बे प्रग्रामखौ फोरबोनि आथिं गुदियाव फैनानै हाबासिम जेसु ख्रिस्टनि नामाव बिबाय आमेन